खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 10 जानुवारि 2023 बारायजा मंगलबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मंचनि दैदेनगिरि दावराव देक्रेब नार्जारी, बारग' MLA हितेश बसुमतारी आरो थिकादार गौतमनि नेहाथारि बिक्रम दैमारी बिथांमोनखौ एरेस्ट खालामखांनायनि उनाव आसामनि स्पेसियेल DGP बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव खुगा बेखेवदों। आसामनि स्पेसियेल DGP GP Singh बिथाङा बिथांमोनखौ एरेस्ट खालामनायनि सायाव क'क्राझाराव फैनानै नायबिजिरफैदों। बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला, जोङो बर' ओनसोलाव आरोबाव फिन हाथियार लाग्रा आफादखौ जोनोम जाजानो लुबैया। हमजानाय बिथांमोना गोदान आफाद एबा हाथियार लाग्रा आफाद दानो नाजादोंमोन। दा बेनि सायाव जोङो जोंनि खामानिखौ मावगासिनो दं होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफोरा लासै लासै BJP हान्जायाव थांगासिनो दङ। बेबायदिनो दिनैबो देबोरगाव मण्डलनि सिङाव थानाय बिसमुरि महनपुर गामिनि गेलेग्रा फोथाराव BPF हान्जानि गासै 100निबो बांसिन मावथिफोरा BJP हान्जायाव जयेन जादों। BJP हान्जानि EM रेवरिया नार्जारी, MCLA राजिब ब्रह्म आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि BJPनि लोगो आफादगिरिनि नुजाथिनायाव बे हाबाफारिया जाफुंदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनै रंजा बाजा खालामदों। दिनै गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बरसापारा क्रिकेट गेलेग्रा फोथाराव ODI एबा वान डे इन्टारनेशनेल खेलायाव भारत आरो श्रीलंकानि गेजेराव खेला जानायाव हादोरनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय गोबां सुबुंफोरा बाहागो लाफैनानै रंजा बाजा खालामनानै खेला नायदों। लोगोसे बे खेलानि थाखाय दिनै आसाम सोरखारा आसामनि गुवाहाटी नोगोरमानि कामरुप मेट्र' जिल्लानि फरायसालिफोरखौ 1 रिंगानिफ्रायनो बन्द' फोसावनाय जादोंमोन। बे जाबाय गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बरसापारा। दिनै बेहाय वान डे इन्टारनेशनेल मेच दं आरोना, श्रीलंका ओमफ्राय इन्डियानि गेजेराव। बे मेचआ सानसेनि थाखायल'। OID नै पुलिसफोरखौ नायबानो जाबाय, बेसेबा लारि लारि पुलिस। नैबेजों हाबनांगौ। गोबां मानसिफोरा क्रिकेट गेलेनो फैदों। ओमफ्राय इन्डियानि गेजेराव बे मेचआ सानसेनि थाखायल'। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।